बैसागोनि बाजाराव गिदिंफैदो नोंथांमोना बैसागो बोथोराव मा खालामगासिनो न'आव थानानै जेबो मोना बेरायफै बाबुफोरनो गस्ला लांफै नै बायदि गाबनि गस्ला दोङो दख'ना दखानथिं थांनो र' मा कालारनि दख'ना फाननो नायनो बैसागोनि थाखाय रेडि जाखादो बाइस जिखौ बायनानै आपेलफोर दोङो ओइथिं दख'ना दखान नै मा कालारनि दख'ना नांगौ गासिबो मोनजोबगोन बेयाव नोंथांमोना बासि फै ओइथिंबो दोङो मा लाखो आंनि नङालै गोमो दंखायो ओरैनो गिफ्टसो ओइलै इयाव मोनसे आलायना दोन दे ओइ नै ओइखौ लायखो थाबायना होयो ओइ माबायदि मोनदों गरमाव आराम गोलोमजोब्बाय मानसियानो जानोसै नो दै गांबायलै दखानाव थांफिनसै न' मा लायगोन माबा फास्रा हि कालारनि दख'ना गामसा आरनाय गस्ला मोजां फानाखै आरनाय गस्ला मोजां फानाखै गोजा ब्लार जों दायो थांनायदो आंगर दखान बेयाव बेसेबां दामनि बक्स लांनायमोनलाय 200निमोन नामा बक्सआ इ जायगानिफ्राय लांनायमोन नोंथांमोना बैसागोनि रेडि जानो थाखाय बेयाव बक्स लांफैदो नै माजिबाटनि बाजार गरम दिनाव बायदि होनदे बेगखौ नायखाय मायदि फानदो बानानै नै आंगर दखान नालागे কেমন হল বিক্রি করা 100-150 মাত্র 100-150 পর আইছিলে ডিকেজলি आंगर दखान बेगा मोजाङानो 100-150 मात्र 100-150 खथा दखान लिपस्टिक दखान मा नांगौ बेयाव लांफैनो हागोन नोंथांमोना नै जिरायगासिनोसो दखाननिया लिपस्टिक ब्ला बेथिं आबैमोन हायदो नै आंनिया एसे जोमैला जाबायलै सिख्लाफोरा ओमफ्राय बिबार दखान बायदि गाबनि बिबार दखान दङ इयाव नै इयाव गासै माबा देलायनाय माल फानजोबो आरो न' हाब मा बायदोब्रा नोंसोरलाय मा बायदो ट्रिसान दुसरी दखानथिं हायलायबाय जों दख'नानि आनादार दखान नायलांबाय थादो जोंनि ब्लगखौ एमबिया जाहाज थांदों नोंस्रा थाङाखै लैहोर दखाननि बाबुमोनहा जगासिनो मिलांगे आपा फिर मिलांगे है त्र भात खायो घराव बरिया न'खर दखानिफ्रा जिरायगासिनो नोंथांमोना फैनानै मानो बायफैया ओरैनो दखानिफोरखौ मानो जिरायहोदो नोंथांमोनाबो फैना बायफै दख'ना दखान मोनसे दंबावो आरोना बिथिं नोंथांमोना देखायलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो बेनि मोनहांबाय मोनसे दखाना दखान
Helmet tokan ơi. Helmet tokan. Gue suruh lalai cái ngay liền. Oh, helmet दखान आइले helmet फानदों नै उन्दैफोरनि गस्ला मोनगोन बेयाव जों बिदिनो थांसै दायो ओइथिं लांदां माथो खालिथार नै बिथिं बारा गैया आरोना इथिंसो मेन दखाना नै मा बेयाव गारिबो फानो नामा ओइ आरनाया Gamsa kan lain nah. Gamsa direct ready ka. Bag dokan. Arnai bag dokan pisang dami-dami bag doang beyaw. Senani लाफैदों नोंथांमोना. बेयाव मुलि दखान मोनफैलायबाय. ओरैजाय लामावसै ना मा होनो? Cana dokana cana जानोसै Yeruwa cana जागोरा ya बे बाजार जों दायो बाजारनिफ्राय न'आव थांफिनगासिनो बेयाव गारिफोर दोङो बुफ्रा हाजोआव थांग्रा गारि बिनि गारिफोरा मा थाङो जावलिया ओमफ्राय हाथिपुटा गोजान जायगायाव थाङो दे होमबा गाइस नोंथांमोना बेसांखिनि भिडिअखौ नायदो उनाव लोगो मोनफिनगोन नोंथांमोना बेसेबां शेयार खालामना हो आरो 1K खालामथारना होदो सेलिब्रेशन भिडिअ नायनोबा औ